Hello, खुलुमबाय बेनिसिमबो वेलकम बैक टू द चैनल राजाखुंगुर यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आरो दिनैनि फ्रेश गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायहरजोब्बाय। दा दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्स नोंथांनि सोंथि आरो आंनि गोरबोनि राव एपिसोडआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आं आसा खालामो जेसे हायो एसे नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ एन्सार होनो नाजागोन। ओमफ्राय जायफोरनि नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ पिकआप खालामाखै नोंथांमोना गाज्रि मोना होननानै आं मिजिंथिबाय। मानो होनोबा गोबां एखे कुइसननि एन्सारखौ नोंथांमोना माखासे एपिसोड्सफोराव नुगोन। बिनि थाखायनो आं आसा खालामबाय नोंथांमोना गाज्रि मोना होननानै। दा आं जेसे हायो एसे थाबैनो नोंथांमोननि कुइसनफोरखौ एन्सार होनो नाजानोसै। दा फार्स्टआवनो दङ नबजित ब्रह्मआ बुंदों, हेल' आदा, आंनिफ्राय मोनसे सोंथि आं मिन्थिनो लुबैदों, आदा थारैनो गाज्रि लोगोजों लोगो जायोब्ला मोजां मानसियाबो गाज्रि जाफायो नामा? औ नोंथां, गाज्रियाथ' गाज्रि जाफानो नागिरो माने गाज्रि लोगोजों लोगो जाफायोबाथ' गाज्रि जाफाखायो। ओमफ्राय आरो बिनि अनगायैबो नोंनि फ्रेन्डशिप गोलाव जेनाखि नेगेटिभ टाइपनि मानसि थायोना, खालि बिसोरनि साननाय हनाया गाज्रि रोखोमनि थायो, बेफोरबायदि मानसिखौबो नोंनि लाइफनिफ्राय रिमुभ खालामनांगौ, जाय माने नोंनि गासिबो खामानिनि थाखाय बेयो गाज्रि बुङोब्ला आरोना। ओमफ्राय बिजित नार्जारिया बुंदों, सोंथि भिडिअ'आव बेकग्राउन्ड मिउजिक होयोब्ला कपिराइट फैयो नामा? आरो मेल मिटिं फांसननि भिडिअ'खौ कपिराइट फैगोन नामा? कपिराइटआ फैयो। ओमफ्राय दावहारु बसुमतारिया सोंदों, आदा सिख्लाफोरखौ माबोरै फोथायनो अननानै रिप्लाइ खालामलाय। सिख्लाफोरखौ फोथायनायनिया आंबो मा होनबावनो, सिख्लाफोरखौ फोथायनोबा गावखौ प्रुभ खालामनो नाङा। फार्स्टआव आं मोजां ना गाज्रि बेखौ प्रुभ खालामनो नाङा। नों मोजां ना गाज्रि बेखौ उनावहाय बयबो लासै लासै मिन्थिलांखायो। बेनि थाखायनो जुब' मुसाहारिया सोंदों, आदा आंनि इउटुबाव मानो भिडिअ नायबा ससेयावनो थाबथायो? जुब' मुसाहारि, नोंथांनिया नेटवार्कआ प्रब्लेम जानो हागौ, नोङो नेट कानेक्सनखौ मोजां नायबानो जाहैबाय। ओमफ्राय बर'नि मुंदांखा हारिमुआ बुंदों, आंनिफ्राय मोनसे सोंथि आदा राजाखुंगुर, सोंथिया जाहैबाय बांसिन बिहामजो आरो बिखुनजोजों मानो नायलायनो हाया? बांसिनानो बिहामजो आरो बिखुनजोजों मानो नायलायनो हाया? दोनजाय कुइसन सोङोलै नोंसोरबो। मानो होनोब्ला बिहामजो आरो बिखुनजोआ जाहैबाय एखे नङा। जेन'बा बिहामजोआ जाहैबाय मालायनि फिसासो, ओमफ्राय बिखुनजोआबो मालायनि बिमाखौसो बिमा होनफैनांगौ जायो। दा बेनि थाखायनो मालायनि मानसिफोरजों एडजास्ट जानो एसे टाइम लायो। जेन'बा गावबा गावनि फिसाखाबा एसे आलादा जायो। दा बेनि थाखायनो एडजास्ट जानो हायि टाइमाव बेफोरबायदि नांलाय खमलाय जाथायफोरा जायो। ओमफ्राय गावबा गाव बुजिलायबानो बेफोरबायदि माखासे प्रब्लेमफोरा सल्भ जायो। दा आं बेखौ बुंनो हाला, बेखौ गिदिर मानसिफोरनावसो नोंथाङा सोंनांगोन। गेवलांसाद बसुमतारिया होनदों, आदा राजा नोंथाङा दान मोनसेयाव बान्थाखौ बेसेबां मोनो अननानै खिन्थाहर। गेवलांसाद बसुमतारि, दाख्लै एसे सिगां समावथ' एसे मोजाङानो फैदोंमोन रेभिनिउआ, 10-11,000नि गेजेराव जाबाय थादोंमोन। ओमफ्राय दा एसे खम जानानै दं रेभिनिउआ। मानो होनोब्ला इउटुबाव ओरैबायदि, जेन'बा नों बाइसाइकेलखौ जेन'बा बेसेबां गाबाय थायो पेडेलखौ, इसेबां माने गोजौ स्पिड थाङो, बे रेभिनिउआबो बिदिनो गोजौआव दावखोलाङो। ओमफ्राय जेब्लानाखि नों साइकेलखौ सालाया, लासै लासै सालायो, आरो एखमबा नों थाद'यो होमबाथाय साइकेलाबो खाराना। थिग बेबायदिनो जेसेबांनाखि नों इउटुबाव भिडिअ प्रडिउस खालामो इसेबां माने रेभिनिउआबो बुरजा जायो। ओमफ्राय जै नों थाद'बाय एसे दिगदार जायो, खमायलाङो। निर्जय गयारिया बुंदों, हेल' आदा राजाखुंगुर, बिराद गोलाव बुंदों बियो। ओमफ्राय बे कुइसना जाहैबाय, आदा आं सिगांनि माने दानि बे चेनेलखौ डिलिट खालामनानै गोदान चेनेल बानायजागोन ना जाया? निर्जय गयारि, गोदान खुलिजायो, जेबो प्रब्लेम जाया। बड' टेकआ बुंदों, आदा इउटुब चेनेलखौ माबोरै भेरिफाइ खालामनो हायो? इउटुब चेनेलखौ भेरिफाइ खालामनायनि मोनसे अपसन दंखायो। दा बे अपसनाव थुनानै माखासे जायनाखि फिलआप खालामजोबनांगौ दं बेखौ फिलआप खालामजोबनांगौ, होमबानो भेरिफाइड जायो। ओमफ्राय गोहोम बर' जि पियास बुंदों, सोंथि आदा राजाखुंगुर, जिउआव माबायदि सिख्लाखौ जुलि लानांगौ? गोहोम बर', गावबागाव गोसो मिलायनाय, मोजां रोखोमनि आखल आखुनिखौ मिलायबानो जायो। गावबागाव साननाय हनाया रावजोंबो एखे जाया, गावबागाव गोसो मिलायबानो जायो। जापानिसआ बुंदों, आदा नोंनि बायदिब्ला 2019नि मा बड' फिल्मा हिट जागोन? नेक्स्ट सानडे पिकआप। जापानिस नोंथां, बेखौथ' आं बुंनो हाथ'ला, मानो होनोबा ट्रेलारखौबो दाबो मोजां रोखोमनि नुजोबाखै आं बर'फोरनि फिल्मफोरखौ। ओमफ्राय मोननै मोनथामसोआ ओरैबायदि हिट जागोन आं बिदि साननानै दं, माने बिसोरनि टाइटेल आरो माखासे आर्टिस्टफोराबो हिट नुदों आं। मोनथाम मोनब्रैसो बर' सावथुना बे बोसोराव हिट जानो हागौ। बिरजय नार्जारिया बुंदों, नोंथां आंनि फेसबुक एपआ आपडेट ओंखारबाय थायो आरो आपडेट खालामबाबो जाया, बेखौ मा राहाजों आपडेट खालामनो हागोन अननानै खोन्था। बिरजय नार्जारि, नोंथाङा जुदि प्रब्लेम जादोंबा नोंथाङा फेसबुकखौ खनसे आनइनस्टल खालामनानै बिनि उनावहाय इनस्टल खालामफिन आरो, ओमफ्राय होमबानो जागोन नोंनिया मा प्रब्लेम जादों। ओमफ्राय टेक्स्टार आरा सोंदों, सोंथि आदा नोंनि भिडिअखौ सानफ्रोमबो नायो आं, बेनिफ्राय आंनि मोनसे सोंथि, आदा आं इउटुबार जानो नागिरदों, नाथाय गिबि भिडिअ एडिटिंनि थाखाय मा एबा फ्रि सफ्टवेयारा बाहायनो?
गोबां रोखोमनि सफ्टवेयार आरो एप्लिकेशनफोरबो दं नों कम्पिउटाराव बाहायबा एखे जोबखासो फिल्मरायाबो मोजां ओमफ्राय पावार डाइरेक्टर आरो फनावबा नोङो पावार डाइरेक्टरा मोजां काइन मास्टारा मोजां गोमसार लाहारिया बुंदों सोंथि गुबुनफोर बायदि गावनो न'आवनो बायदिसिना बेसादफोर बानायग्रा एबा हम टेक्निकेल इउटिउबार जायोबा नायग्रा आरो साबस्क्राइबार खालामनो मोनगोन ना मोना मोनो नोंथां न'आव थानानैबो जों गोबां साबस्क्राइबार लाबोनो हायो ओमफ्राय टिकार क्रिएटर्सआ बुंदों आदा नन कपिराइट इउटिउब चेनेलनि देंखोखौ गावनि भिडिअ'आव होफायोब्ला कपिराइट जागोन नामा कपिराइट जेबो प्रब्लेम जाया आरो लिंक होफायोबा साबसिन जायो लिंक होफायाबाबो जेबो कपिराइटनि प्रब्लेम जाया ओमफ्राय सानजिला नार्जारिया बुंदों ओइ आदा जोंनि गामियाव फैलाय ब्र दुगै फैनायजों लोगोसे जोंनि गामिखौबो एसे ससियेल मिडियाआव फोसाव आदा जा मानसिफोर दुगै फैयो ब्र जागायाबो मोजांथार ब्र प्लिज फै आदा क'क्राझारनि सिङाव थानाय जाहारबारिनि साम'खादियाव सानजिला नार्जारि आङो टाइम लानानै बे जायगायाव एक्सप्लर खालामहैगोन नोंथाङा आंनो उनावहाय एड्रेसखौ मोजाङै हरबानो जाहैबाय दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्स आरो नोंथांनि सोंथि आरो आंनि गोरबोनि राव भिडिअनि एपिसडआ दिनै बेयावनो आं एसेयावनो फोजोबनो सानबाय बारा बुरजा कुइसनफोरखौ पिकआप खालामाखै आरो नोंथांमोना बांसिनानो बुंदों नोंथांमोना साननो हागौ जे आंनि कमेन्ट्सफोरखौ पिकआप खालामाखै आंनि कमेन्ट्सफोरखौ फराया नामा आं नोंथांमोननि बयनिबो कमेन्ट्सफोरखौ फरायजोबो नायजोबो ओमफ्राय टाइम मोना आं रिप्लाइ खालामनो बेखौल' एसे आंबो दुखु मोनो रिप्लाइ खालामहैनो हायैखौ आरो लिरनानै ओरै रिप्लाइ खालामहरनो हायैखौ आंबो दुखु मोनो नाथाय आं नोंथांमोननि बयनिबो कमेन्ट्सफोरखौ फरायजोबो आरो जोबनायाव बेखौनो बुंनो लुबैदों दस्रा भिडिअसफ्राव नोंथांमोना कमेन्ट्सखौ इंलिसजों लिरब्लाबो दिनैनि जेनाखि सानडे कमेन्ट्स बक्सआव नोंथांनि सोंथि आंनि गोरबोनि राव एपिसड्स बे भिडिअसनि गाहायाव हायोब्ला अननानै बर' देबनागिरि रावजों लिर ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ बाहायनो फोजोबबाय नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो आगदाथिनि बेल आइकनाव प्रेस खालामाखैबा प्रेस खालामदो आरो नोंथाङा जुदि आंखौ ससियेल मिडियाआव फल' खालामाखैबा फल' खालामनो हागोन गोजोन्थों बयनिसिमबो दिनै भिडिअखौ आं बाहायनो फोजोबबाय बाय बाय